बेस्रायानि बिराद सिन्था लोगोफोर, माने माबा गावनो नांगौ बायदि मुलिखौ मोनजायैनि सिन्था जागासिनो, नङा होमबा? मानो इमान सिन्था खालामो? सिन्थादो एख' मोना। धैज्य हमनांगौ, मानसिया धैज्य हमबानो सब बुस्थुआ जालाङो, बेबायदि आरो। ओमफ्राय नों ओंखाम उखैयाखै? सुजिखौ बिराद जाखाबाय नामालाय गोग्गोमनो? मानो जानोलाय, आंहा गोदै जाना लोमजानोसो ओंखारदों। ए, नोंनिया खालि लोमजानायानोल'। माला लोमजानायल' जालायखो? बे बेमारल' जाबाय थानो नागिरो। माला? दाखालि अखालि दा। जालायखो बे सुजि जानायखाय बोरैबा मोनदोरा, लोमजानो ओंखारनाय मोनदोरा। ओमफ्राय मा होनना बुङो? जाबाथाय लोमजानो ओंखारो। दा ओंखाम संला? मानो सङा जानांगौ, संहांनो नागिरदों। मेंदोलै, गरम मोनदों। खांसि बाथि सुनानै गरम मोनदों, थाम्फैबो अरसोबाय। मा जागोन? मा जागोन? नाहरलाय नाहरलाय होनद्रा गाइखेर साहा फुदुंग्राया बोरो? खेनसे नाहरलाय। साहा फुदुंबाय थादों। दालाय मा मा होबाय दङ? सिनि दासो होखांबाय। ए, गाइखेरा होबायना होआखै? गाइखेर होआखैनो। गाइखेर होदो, सिनि होदो, गोथै माबा गोथैसो होनलाबायहाय, गोदै गोथाव फुदुंना लोंदो। नै लोगोफोर, साया जाबाय, माबायदि जादों मिथिला ना। दा नै लोंसै आरोना साहाखौ, माने दा सासेया लुसिगोन साहाखौ। बोरै जादों साया? है, साखिनि लगायाबाबो जायो, साफा गैया। कालार मोजां जाबाय दा साफा लोंनाया, गाइखेराबो माबा जादोंना एसे जानांग्रा साया। नै दा साहाखौ लोंसै, लुबाय सासेया। साफाराबो दोनहरनांगोन। लोंसै आं दे साहाखौ। नोंलाय लोंगोन ना लोङा? हा, लोंदो एसे, उन्दुनो ओंखारनाया उन्दुनो गागोन। लोमजानो ओंखारदों, साहा गोदै लोंना होबा आरो बारासो जाबावगोन। ए, बिदिसो। दे होमबालाय दै, आं लोंसै साहाखौ दे। जागोन दे। दहायनि माबाया। नै लोगोफोर, दायो मोनाबाय, माने दायो मोनानि 5:33 जाबाय। दायो जों माने मैगं लायनो थांनो ओंखारदों आरोना, माने गामि खाथियावनो, न' खाथियावनो आरोना। बै सिगाङाव नोंथांनो जि हायो दिन्थिगोन, खोन्थालांगोन। माने दा जों नै सासेजों आंजों थांनो नागिरदों आरोना। दायो माने मा मैगं लायनो थांगोन होननाय? हा, मुदुफुल बिबार। ओंखाम ओंख्रि जेबो गैयानो, बेनिखायनो बेखौनो लाना फैनोसै। नै गोजौआव माबायदि जादों नै निला। माबानि हिनजावखौ माबा साबस्क्राइब खालामनो होनांगोन। नै। नैथिं नैबे रायजोआ गायनाय आरोना माइआ। बेनो जोंनि गामिनि सिनारि लोगोफोर। ओमफ्राय दा नै जोंनि आदै जानाय न'खरसिनाव थांबाय थादों आरोना, माने ए मा होनना बुंगोन, मुदुफुल बिबार लायनाय आरोना, मुदुफुल बिबार नायलांबाय थादो। दिंखियाजों भाजा खालामनो नागिरदोंलै। दे खनो लाङामोन। बिबार ओइ साखोसो लादों, ओइ बिलाइखौसो। बा मा लाखोलै नायनो, मा लाखो? मुदुफुल बिबार। जानो मोजां मोनो नोङो? हा, नों जायोना जाया? जायोलै, जायो। मा मा ओरैनो मुदुफुल आन्थाल' जानो मोजां मोनो ना माबाफोर लगायनानै आरो? भाजा। होमबा एवफ्राम एवनाय जानो मोजां मोनोना? दिंखिया आरिफ्राव भाजा गोथाव जायो। नै दा जों थांगासिनो लोगोफोर। भिउखौ इसे मोजां नुदों नायसन। बिसानि माबाया। दा लाबोनानै न' मोनफैबाय, लाना फैबाय माने जाना आंबो मोजां मोनो। सोर सोर जानो मोजां मोनो अननानै कमेन्ट खालामहर नोंथांमोना। नै एसे लाना फैबाय। बेखौ दा मादो एवगोन संबा नांगौ जानो दाउलै। सं हायोबा जानि। बेखौ भाजाखौ एवबायना। अ बेखौनोथ' बिखौ फिथा गुन्दै खालामदो जानोसै टाइम थानायावनो। फिथा गुन्दैसो जानो नागिरलाबायो। अ। मायाव होनो मिक्साराव कारेन्टआव होनो ना? बा मालै दे फिथा गुन्दैखौ मादि देगोन दा? फिथा गुन्दैजों जायोनो लोगोफोर। दा आंबो फिथा गुन्दै होबाथ' देन्जारसो जाखानायाव फिथा गुन्दै आरो बिदि उमुथ्रु बिबार होनबा ए जेबो बुंनांला आरो सोलास्लिंलाङो माने। देग्रा माबा गैयाना। मा बुंनो आरो नै। उग्रा नाङा मालायनिखौ हा। नै लोगोफोर माने आङो बैयाव खामफ्लायाव जिरायबानो गामसायानो माने फ्रद जास्ट जि गोलाव जिखाबाय आरोना। नै बोरै जिदों नै नोंथांमोनाथ' नुखादोंना नै बोरै जिना होखो गामसाया जिना होबाय आरोलै। आंहा बिदिनो माने मानसिफोरनि गेजेराव जिना होयो आरोलै बिराद जारलाखा मा बुंनो। दा बिनिखायनो बेखौ माने गारि खोबग्रासो खालामना दोनसै आं गामसाखौ। बिसिखाबाय नामा? बिसिखायाखै। गोफोन जाबाय नालाय गामसाया। नोरजिया जालायो आरो ना एना ओरैजों ओरै खोबलाय आरो जिराय होननानै मा नामा आरोना। नुदो लोगोफोर आंना हिनजाव एक्टिंबो दिन्थिनो रोंगौ हेमा मालिनिनि बिराद देन्जारसो माबायदि खालामबोदों नुदो दिन्थिखादों। जिबाय नालाय एसे सलाजों ओरै खोबो सेसखालाय आयु आयु बिना आदा बर' जालायबायलै। बिराद मिनिथावना मिथिबाय लोगोफोर आंना हिनजावा। मिनिथावनाखा गावबायसो आरो मिनिथावना नोंहालाय मानोथो थन थन खालामनानै जिरायनांगौ जाखो ओंखाम जिजादोरा ओरैसो नामा नुदो हिनजावा बेसे रोंगौ आंना टाइकान्दु लाखानायसो।